হয়তো সদায় সত্যই হয় ট্ৰুথ ইজ অলৱেজ ট্ৰুথ ইয়াক আপুনি বা মই কেতিয়াও ধ্বংস কৰিব নোৱাৰোঁ কেতিয়াও শেষ কৰিব নোৱাৰোঁ যদিও আপুনি যদি বিচাৰে ইয়াক দমন কৰিবলৈ আপুনি নিজে শেষ হৈ যাব তথাপিও নোৱাৰিব আপুনি ইয়াৰ নাম্বাৰ তেওঁক দি তেওঁৰ নাম্বাৰ ইয়ক দি চেষ্টা কৰাৰ পাছতো শেষত নোলালগে একোৱে ফল তো আপোনালোকে গমেই পালে মই কাৰ কথা ক'বলৈ गोग्गानांगौनि बाथ्रा नोंथांमोना मिथिगौ जे माने मोनसे नङा मोननै नङा मोनथाम बान्था आसामानो जे लाबोनो हाबाय बेनिख्रुइ बांसिन गोग्गानांगौ बाथ्राया जाबाय जोंहा नवजित बिथाङा सेथि बान्थाखौ मोननो हाबाय बेनि थाखायनो माने गासै बर'फोरनि थाखाय मोनसे गोग्गानांगौनि बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना मिथिगौ जे गुबुनारिफ्रा गोबां जुर जुलुमै माने बिथांमोना गोबां राहा बानायनानै जे माने बर'फोरखौ फेजेननो थाखाय नाजादोंमोन नवजित फंबायखौ जोंहा फेजेननो थाखाय बिथांमोना जुर जुलुम नाजाथाबदोंमोन थेवबो माने बिथांमोना जाफुंसारनो हायाखैसै थाखाय जों नवजित नार्जारी फंबाय बिनानाव आपुन पेगु आरो बिनानाव अध्यश्री उपाध्याय बिथांमोन साथामखौबो जों सेल्युट होयो बिथांमोनखौ साबायखर बावो जे बिथांमोना आसामनि थाखाय आसामनि गौरव आसामनि जारिमिन मोनसे जानानै थाबाय जे 2022 मायथाइया डान्स इन्डिया डान्स लिटल मास्टारनि बिथांमोना माने आसामखौ मुंदांखा थामहिनबा आसामनि नामखौ लाखिनो हाबाय फारसेथिंजाय जोंहा नवजित नार्जारी फंबायाबो गासै बर'फोरनि नामखौ लाखिनो हाबाय बेनि थाखाय आं बिथांमोनखौ बयखौबो साबायखर बावो सेल्युट जासियो आसा खालामो बिथांमोन साथामाबो जाहाथे इयुनाव मोजाङै मोजां बिथांमोननि जे साननाय बिथांमोननि मावनाय गासैबो मोजाङै मोजां जाफुंसार जालाङो लोगोसे इयुननि जे फैबाय थानाय फंबाय बिनानावमोन बिथांमोननोबो जाहाथे मोजाङै मोजां लामा दिन्थिनानै होलाङो हारिनि नामखौ लाखियो हादोरनि नामखौ लाखियो रायजोनि नामखौ लाखियो बिथांमोननिसिम जों आपडेट बड'लेण्ड फोलेरनिफ्राय बिथांमोननिसिम बयखौबो जोबोर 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 साबायखर आपडेट बड'लेण्ड नायगिरि आरो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जे जोंनि बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना नवजित बिथांखौ देरहानायाव एसेब्लाबो मदद खालामबाय भट हरनानै एसेब्लाबो सापर्ट खालामबाय बेनि थाखाय साफ्रोम रायजो राजा नोंथांमोनखौ आपडेट बड'लेण्ड फोलेरनिफ्राय जानानै साबायखर बावहरनाय थाबाय।